इउपिपिएलआ मोनसे पलिटिकेल पार्टि बुंब्लाथाय बे इलेक्सन कन्टेस्ट खालामनो रेडि जाबाय थायो। दा इलेक्सनाथ' फैगौ, लकसभानि इलेक्सन फैगौ, बिनि उनाव आरो बिटिआरनि इलेक्सन फैगोन, बिनि उनाव आरो एसेम्बलि इलेक्सन फैगोन। बे इउपिपिएल पलिटिकेल पार्टिया जे फैगौ इलेक्सननि थाखाय साखाफारा खालामनो थाखाय बयखौबो लानानै बे ट्रेनिं माने प्रग्रामखौ खालामनाय जादों। दस्रा जेबो बाथ्रा गैया। दिनैनि बे हाबाफारियावहाय मा आयदाफोरखौ लानानै सावरायनाय जादों? आच्छा, इउपिपिएलनि फाउन्डेसन, बिनि हिस्ट्रि, बिनि अफिसियेल आइडियोल'जि आरो बिनि प्लेन्स, पलिसि, प्रग्राम्स, एम्स एन्ड अबजेक्टिभ्स, लोगोसे इलेक्सन मेनेजमेन्ट, हेन्डलिं अफ मिडिया, इम्पर्टेन्स अफ इनफरमेसन टेक्न'लजि आरो जोंनि राजखान्थि दोलो हिसाबै जोंनि नेता आरो मावथिफारियाफ्रा जि बाथ्राफोरखौ मिथिनांगौ, मानसिफोरजों जेरै सम्पर्क लाखिनांगौ, बेफोरनि सोमोन्दैहाय दैदेनगिरि आरो मावथिफोरनि गेजेराव मोनसे सावरायलायनाय बियो, बेखिनियानो। दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजोंहाय इउपिपिएलनि जा कर्मिफोर दङ, वार्कसारफोर दं, बेफोरखौ बिथांमोनखौहाय मा खावलायहरनो सानो? इउपिपिएल बे राजखान्थि दोलोआ बैसोआव उन्दै। बेखौ 2015 सननि 1 आगस्टआव दतमायाव दानाय जादोंमोन। बैसोआ उन्दैब्लाबो बिनि गोहोआ गोराथार। माब्रै गोरा? 2020 सनाव जे बिटिआरनि इलेक्सन जादोंमोन, बेयाव देरहानानै बिजेपि आरो जिएसपिनि मदद लानानै बे इउपिपिएल राजनिथि दोलोआ बिटिआरखौ सालायगासिनो दं। आरो जेब्ला 2021 सनावहाय सायख'थि जादोंमोन आसाम बिधान सभानि थाखाय, बेवहायबो बे इउपिपिएल दोलोआ 7 जन एमएलए देरहानो हायो। बिनिफ्रायनो सासे मानाव गेदेर उर्खाव गोरा ब्रह्मआ दिनैसिम केबिनेट मन्त्रि हिसाबै आसाम सरकारनि जानानै हाबा मावगासिनो दं। आरो बेल' नङा, 7 जन एमएलएजोंनो मुस्रि रोनगोरा नार्जारि बिथांखौ रायजोसभानि एमपि हिसाबै आसाम लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि मेम्बारफ्रा, एमएलएफ्रा सायख'नानै रायजोसभायाव हरदों। दा बिनिखायनो इउपिपिएल दोलोआ बिटिसिआवबो रुलिं पार्टि आरो आसाम सरकारावबो बियो क'लिसन पार्टनार आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनोबो बियो रायजोसभानि सासे एमपिनि स्ट्रेंथजों सापर्ट होगासिनो दं। ओंखायनो इउपिपिएलआ थांखि लादों जे फैगौ लकसभानि जे इलेक्सन जागोन 2024आव, बेवहाय मोननै समस्तियाव इलेक्सन कन्टेस्ट खालामनो थाखाय रेडि जादों। मोनसेया क'क्राझार लकसभा समस्ति एसटि, मोनसेया दरं उदालगुरि। दा जिहेतु जोंहा मित्र गस्थि दङ, बिजेपि, एजिपि, इउपिपिएल, बेनि गेजेराव रायलायलायनाय जागोन। 14था लकसभा समस्तिनि मादाव बिजेपिया बबेखौ लागोन, एजिपिया बबेखौ लागोन आरो जोंनि इउपिपिएलआ बबेखौ लागोन, बे बाथ्राखौ जयै सावरायनानै फैगौ फेब्रुवारि मासाव अपेन मोनसे डिक्लेरेसन होनाय जागोन। जों आसा खालामो, पार्लियामेन्टआथ' मोननै हाउस, लकसभा आरो रायजोसभा। रायजोसभायावथ' जोंहा एमपि दंखासै, लकसभायावबो एबार सानै नङाबाबो सासेब्लाबो जोङो लकसभानि एमपि नांगौ। बिनि थाखायनो जोंनि दैदेनगिरि आरो मावथिफारिया बिथांमोनहा हर सान खामानि मावगासिनो दं। आरो बे खामानिफोरनि मादाव दिनैनि खामानिया मोनसे।